लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि लक्ष्मी ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअआव मा जायो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला नायलांनोसै दायो अमा आदार हैसै आरो लोगोफोर जोंना अमाया बैथिं दङ बे जोंहानो बारि बागान बेनो होनसै आरो दायो नै अमाया आदार जाबाय ओमफ्राय जोंहा अमा फिसा दं आरो देवल फुजायावहाय जादों बियो देवल फुजानि फार्स्टआवनो ना मंगलबार खालि मंगलबारनि मोनायाव जादों बेनिफ्राय आं दायो अमा आदार होखांबाय आरोना लोगोफोर आङो दायो हा दुन्दिया लायनो नागिरदों आरोना मैगं बागानाव माने मैगं संदों नालाय आङो ओमफ्राय दुन्दिया खानो फैदों जोंहानि मैगं बागानाव बेयावनो दं दुन्दिया दखाननोसै आरो दायो ओमफ्राय दायो खाखांबाय आरोना लोगोफोर नै बेसांल' खादों आङो ओमफ्राय मैगङाव हैसै आरो आरोना जोङो मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों ओमफ्राय माने लोगोफोरबो फैगासिनो आरो बेरायनो थाखाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों बहा बेरायगोन आरो फट' शुटबो खालामनो होनदों आरो बिसोरो नायसै मा जायो बिदिब्ला नायलांबाय थादो दायो जों थांगासिनो लक्ष्मीया सालायदों जा गोबावनि उनाव दिप्पि मोननाव सिदाथ' मोनफैबाय सफैबाय एसे देलायखांबाय नै ओइ नायलाय बेखौ नायलाय बियो देलायासै हाफां गालिया ये हे गालि हेलो बल जाबाय उर्मिलानाबो जाबाय थांनोसै दिप्पि जि साफा नुदों जि मोजां नुमारदों दिप्पि जों दायो थांफिनगासिनो दङ ओइनि साथामा फटक साफायनो जायगाखौ मिथिबावा जोंना दख'नाखौनो गानासै जोंल' गानबाय सानफ्रामबो गानबाय मा फेक्टर साहा फेक्टरि फेक्टर ना फेक्टरि आं मिथियालै आं दिनैसो नुफेरदों माथो थांगोन बिसोरो बिथिंबो थाङो बिथिं थाङो जा खना खनलाखा जायगायानो
नै मोनफैहांबाय guys. Oरै सिदा मोनो. जोंनियावनो फट' साफायजागोन. Sara green. Wow. Sari ini wow nanti gede raw nih. Jom foto lagi nang. Ada. Henali dah esok beber na location au. Isni mari muni foto sudah sih kan. Hello Gali. Ba malah foto ke sedang bawa. Karena nak dong. Bayang na lugu ya foto ke sa. Ada saya musuh lah pada ni. Ada tu. Ada saya macam dia musuh kasih ni. Sudah terbayar no थांफिनसै दायो न' थांफिनसै आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय